साननाय आरो जोंनि लुबैनाय बायदि जाफुंसारनायनि थाखाय जों रायजो राजाखौ गिबियावनो जों धन्यबाद होदों आरो बिथांमोना रायजो राजाफोरखौ जेरैबायदि बिसास आरो फोथायनाय होनो हानांगौनो होनो हायाखै ओंखायनो जों सोरखौबा थांखिनानै जों खोथा बुङा जोंनि थांखि आरो जोंनि नोजोरखौ लाखिनानै जों रायजोनि खाथियाव जोंनि इसुफोरखौ जों दैखांबोदों बेबायदि हिसाबै दिनै रायजो राजाफ्रा जोंनि सायाव फोथायनाय लादों ओंखायनो इउपिपिएल हिसाबै खस्थ' खालायनांगोन बिथांमोना खस्थ' खालायनांगोन माने भबिष्यत जुदि फोथांना लाखिनोबा लिडारफोरनि सायाव डिपेन्ड खालायगोन रायजो राजाखौ फोथांना लाखिनो ओंखायनो आङो गुबुन राजनितिखौ जों बुंनो थाङा जों बिपिएफ हिसाबै जोंनि थांखिखौ जाफुंनायनि थाखाय आरो मावफुंनो जों हादों आरो रायजो राजाखौ फोथांना लाखिनायनि थाखाय जों गिबियावनो साफ्रोमबो रायजो राजाखौ जों धन्यबाद होगोन आरो अकल सरन बर' नङा जोंनि गासै एनडिएनि बिजाथि जोंनि बिपिएफनि बिजाथिफोरखौ जों साफ्रोमखौबो आंनिफ्राय कंग्रेचुलेसन होदों जाहाथे बिथांमोना देरहासार जानो हानायनि थाखाय जोंहाथ' गोबां सिमां दङ बिटिसि ओनसोलखौ जों बोरैहाय जौगाहोनो हागोन कमिउनिकेसननिफ्राय लानानै सोलोंथाइनिफ्राय लानानै साइस्थ'निफ्राय लानानै माखासे गोबां दिगाव जों जेरैबायदि मोनसे थांखि लादों जों बेखौ मावफुंनायनि जोंहा बांसिन आरो दिनै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जेरैबायदि जोङो फान्ड लाबोनांगौ जेरैबायदि जों सरकाराव अंशदार हिसाबै जों खामानि मावनांगौ आरो जों बांसिन जोंनि रायजो राजाफ्रा जोंखौ फोथायनानै दायथ' होदों बेखौ जों मावफुंनांगोन आरो दिनै रायजो राजाफ्रा जेरैबायदि जोंनो अननाय आरो हेफाजाब जेरै मदद होनानै जोंनि बिजाथिफोर बा एनडिएनि बिजाथिखौ जेरैबायदि देरहादों खोब मोजां खोथा आरो जोंहा गोबां दायथ' थाबाय मानोना जोंनि सायाव 20,000 फोथायना लाखिनानै जेरैबायदि रायजो राजाफ्रा जोंखौ जोंनि बिजाथिफोरखौ देरहादों आरो जोंहा बांसिन दायथ' थाबाय आरो ओंखायनो गोबां मावनो गोनां दायथ' थाबाय आरो जों बुंबोबाय थादों जोङो बिपिएफ गभर्नमेन्ट हिसाबै दिनै बिटिसिआव जों सरकार सालायबाय थादों बेबायदि हिसाबै जों रायजो राजानो जेरैबायदि खोथा होदोंमोन बेबायदि दिनै जोङो मोनसेनि उनाव मोनसे हाबाफारिफोरखौ लानानै जों मावफुंबाय थादों ओंखायनो आरो जोंनि सायाव बिसास लाखिनानै दिनै नैबे एमएलए बिसायख'थियाव जोंनि बिजाथिफोरखौ गासैबो जों देरहाजोबनो हादों होननानै बुंनांगोन आरो